गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै 31 डिसेम्बर जोंहाथ' दिनै बिराद गिदिरै खाना जानो गोनां दङमोन आरो ओमफ्राय ओजोंहाय दाथ' बाबुआ बेयावनो दङ माने अखुख जानानै न'आव लाबोनांदों बेखौ। जोंहानि बाबुआ माने अमा बेदर बयलार बेदर मोनजाया आरो जानो होआखै डक्टरा एखेबारे जानो होआखै माने। ओमफ्राय दाउ लकेलफोरखौ जानो हागोन थेवब्लाबो माने दा मुलि जाबाय थादों नालाय मास मोनसेसो जानो होआखै आरो बेनिखायनो दा पनिर लाबोबाय आरो बाबुआ माने न'आव फैनायनिफ्रायनो जेबो मोनजायाखै। पनिरबो माने लायनायानो जायाखै आरो आं लाबोआखै। दा दिनै लाना फैबाय नै 31 डिसेम्बरनि माने पनिरजोंनो खाना बानायनानै फुरथि खालामनि आरो एसे। दा नै फवासेयाव पिस मोननै ओंखारदों। मटरखौ बासि दा मटरजोंसो बानायगोन बेखिनिया बाजार खालामना लाना फैबाय। बाजारा एसे फिसा खानायाबो फिसा नालाय ने बाबा। हाना लाबाय फिसा फिसाबो बानायाखै मिडियाम साइजनि बानायदों आरो ओमफ्राय बेफोरसो माने एसे गिदिर थाबाय। ओमफ्राय फवासे पनिराव बेखिनिया ओंखारबाय आरो ओमफ्राय बेखौ मैगं संगोन बेलेगे। ओमफ्राय पनिरा भाजासो नालाय जेबो देना होआ नै पियास बानलु हाना लाबाय सिम्पोलहै बानायगोन। पियास एवनाया जाबाय नै एसे खामनाय जाबाय। ओमफ्राय दा मैगंखौ संनि बे मैगंखौ पनिरनि नङा आरो बियो। मोनबाय नै दाद जाबाय थिखांनोसै दा माने बाराद्राय फुलकबिफोरखौ सेफ्लेजोबाखै आरो आलुआबो दङ दरसे दरनै ओमफ्राय नै मटराबो दङ सेफ्लेयाखै एसेल' दाद जाबाय। नै पनिराव होनो बेखौ आलु गाजर मटर बिन हाना लाबाय ओमफ्राय पनिरा नै ओमफ्राय नै बानलु पियास हाना लाबाय माने जेबो देना होआ आरो बाबुखौ जेबो मस्ला जानो होआखै नालाय बेनिखायनो जेबो देना होआ माने सिम्पोल बानायगोन आरो दुन्दिया बिलाइल' होगोन लास्टाव। एबार पनिरखौ बानायनो नै पनिरखौ माने बाबुआ पुरा भाग भाग खालामना दोनबाय।
आलु गाजर आरो बिन माने फान्थाव मोखैबो दङमोन फान्थाव मोखैखौ होबाथ' बारा गोथाव जागौमोन खिन्थु होला आरो बाबुआ मुलि जाबाय थादों नालाय बेनिखायनो फान्थाव मोखैखौ होआ आरो नै पनिरखौ एवनानै एवखांबाय आरो पनिरखौ गाजरा गुरै जाबायानो एवनायावनो ओमफ्राय दै होनांगोन थेवब्लाबो गुरै जाबाबो माने बेबायदि पुरा फ्राय खालामा आरो दा नै पनिरखौ होनि ओमफ्राय खोबना दोननि दैया रानबायनो जि मोजां नुदों ओमफ्राय गाजराथ' एवनायावनो गुरै जाखादों आलुआबो मोनजोब्बाय आरो ओमफ्राय दा एखेबारे लास्टाव नै दुन्दिया बिलाइ हाना लानाय दुन्दिया बिलाइखौ जेबो मस्ला होआखै नालाय बेनिखायनो दुन्दिया बिलाइखौ एसे बुरजा होदों आरो एसे खोबना दोननि मोनबाय नै पनिर आलु मटर गाजर भाजा ओमफ्राय गेसखौ अफ खालामबाय एकदम पियर भेजिटेरियान खाना जोंना 31 डिसेम्बरनि खानाया दे जाना नायलाय बाबा ओमफ्राय नैबे न'आव नै कारेन्टबो गैया जोङो लाइटसो लगायना लादों मबाइलनि लाइट उपाय गैया आरो बिदिनो जानो नांगोन माबोरै जादों गोथाव जादों ना ओमफ्राय उखुन्दै खुलायलायनाय नै मैगङाबो फुलकबि मैगङा नै फुलकबि गाजर मटर ओमफ्राय भाजाया पनिर भाजा ओंखामखौ जि बुरजा लादों उखुन्दै खुलायलायनाय जानोसै ना बाबा ने ओमफ्राय जानायखौ देखायबाय थालाना बेखिनियानो दा ओंखाम जाखांना न'आव हाबबाय ओमफ्राय माने बक्सबो गैया नालाय बक्स थाबाथाय मोसागौमोन ना बाबा दा मबाइलजोंनो दसे मोसानांगोन ना मा होनो जानुवारिनि फुरथि खालामनो नांगोन ओमफ्राय दा हरनि 12 बाजियाव उइस खालामग्राबो रावबो गैया माने हासबेन्डआ थांनाय बोसोराव खालामदोंमोन देग्लाय मा खालामो मिथिया आरो ओमफ्राय नेबाय थानो नांसिगोन हेपि निउ इयार होनना उइस खालामबाथाय बिराद गाहाम नांगोन हरनि 12 बाजियाव थांनाय बोसोराव जि गाहाम नांदोंमोन ओमफ्राय दा जोङो न'आव हाबबायानो उन्दुनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय